deprivation. No tolerance for the deprivation. We demand immediate expansion of professional from Labo Singh. We demand immediate expansion of professional from Labo Singh. Borolan University is our blood. Borolan University is our blood. Borolan University is our blood. नभेम्बरनिफ्रायनो जोङो बे हाबाफारिखौ लाबोबाय थादों दा बेखाय दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो बेखौनो खावलायगोन दि थाबैनो जाहाथे जोंनि बे जि दाबिफोर बेखौ जाहाथे सुफुङो जों मेम'रेन्डामखौ अलरेडि CMनो आरो मानगोनां गभर्नर बिथांनो जोङो हरबाय दा बिथांमोना हयथ' सावरायदों जानांगौ आरो बेजों लोगोसे जोंनि BTCनि जे MLAफोर दङ बिथांमोननोबो जों हरबाय बिथांमोना गोजौ लेभेलाव बिथांमोना रायलायदों जोंनो बेखौ खोथा होदों नाथाय जों एसेबां थाबै जों जाफुंनायखौ जों नुवाखै दा बेखायनो जों मानगोनां BTRनि चिफ बिथांखौबो थाबैनो जाहाथे नैबे जेंनानि सायाव सावरायो जाहाथे बेखौ जों लुबैदों मानो होनबा बिथाङाबो सासे फरायसाफोरनि जोंनिनो दैदेनखामोन बिथाङा जोंनि जेंनाखौ हयथ' मोजाङै बुजिगौ दा बेखायनो जों लुबैदों थाबैनो जाहाथे बे जेंनाखौ फोजोबनानै होयो आरो फैबाय थानाय समाव जुदि जोंनि जेंनाया जुदि थाबै जोबाबा जों हाबाफारिखौ आरोबाव जों कन्टिनिउ खालामनाय जागोन जों बड'लेण्ड इउनिभारसिटिनि गेजेराव सानफ्रोमबो 2 घन्टा खरि जों जोबनो गैयै आन्दलन लानो थाखायबो जोङो रेडि जानानै दङ लाइस्टान लाडुसिंनि सायाव नोंथाङा मा बुंनो नागिरो बिथांनि हेंथायै गोबां एलिगेसन नोंथांमोना लाबोगासिनो प्रफेसार लाइस्टान लाडुसिंनिखै जों बेखौनो बुंगोन बिथाङा गोबां इउनिभारसिटियाव गोबां दुर्निति बिथांनि दङ जों बेखौ मिथिनो मोन्दों बिथाङा गावनि गोसो बायदि इउनिभारसिटिखौ बिथाङा सालायनो नागिरदों दा बेयाव इउनिभारसिटियाव जि कर्ट थायोमोन बे कर्टआव जि मेम्बारफोर हरबाय आसाम एसेम्ब्लिनिफ्राय सिगांनियाथ' रिटायार जाबाय गोदान हरनायखौ बिथाङा दासिमबो मिटिं खालामनायनि गेजेरजों पावारखौ बिथाङा दासिमबो इम्पावार खालामाखै आरो एक्जिकिउटिभ काउन्सिलाव जि खालि जानानै दङ मेम्बार 7 आरो बेखौबो बिथाङा दासिमबो सोसननानै लायाखै खार'ना बेनो बिथाङा जाहाथे बै मेम्बारफोरा जुदि फैयोबा गावनि गोसो बायदि इउनिभारसिटिखौ बे सालायनो हानाय नङा आरो रेजिस्टारखौ जोङो जेब्ला बिबाय थादों दि BTR रिजननिफ्राय पार्मानेन्ट जानांगौ होननानै बेखौबो बिथाङा जाजानायखौ बिथाङा हयथ' सिंजों बिथाङा लुगैया मानोना रेजिस्टार फैयोबा आरो एक्जिकिउटिभ काउन्सिलाव जेब्ला MLAफोरा मेम्बार जाफैयो होमबा बिथाङा गावनि गोसो बायदि मावनो मोननाय नङा बेखौ बिथाङा हयथ' सानदों बेखायनो बिथाङा दासिमबो बेफोरबायदि हाबाफारिखौ लायाखै बेजों लोगोसे इउनिभारसिटियाव माखासे सिङाव माखासे डेभेलपमेन्टनि खामानिफोर जायो जोंनि मिथिनायाव बेखौबो बिथाङा सावरायालासिनो हारसिंनि गोसो बायदि बेखौ हयथ' खालामो आरो बेजों लोगोसे दाख्लैबावै एसिस्टेन्ट प्रफेसार आरो प्रफेसारनि मोनसे इन्टारभिउ जादोंमोन बे इन्टारभिउ जानायाव जों मिथिदों सासे खाख्लारि टाइटेलनि स्टुडेन्टमोन BBA डिपार्टमेन्टनि बेखौ बिथाङा इन्टारभिउआव जिरायनो होआलासिनो सिकिउरिटिनि प्रब्लेम जादों होनना रिजन देखायनानै गेटआव बिथांखौ गसंनानै दोनबाय उनाव जों मिथिबाय खिन्थु बिथाङा गावनि रुमाव गावनि केबिनाव बे इन्टारभिउखौ लादों होमबा दिनै बिथाङा गावनि मनिपुरि मानसिखौ लादों होनना जों खोनानो मोन्दों दा बेखायनो जों दिनै बिथांखौ जों बुंदों बिथाङा जोंनि लकेलनि इन्टारेस्टआव बिथाङा खामानि मावाखै BTRनि इन्टारेस्टआव बिथाङा खामानि मावाखै जोंनि स्टुडेन्टफोरनि इन्टारेस्ट बिथाङा खामानि मावाखै बिथाङा गावनि सार्थ बायदि खामानि मावदों बेखायनो जों बड'लेण्ड इउनिभारसिटिखौ जोङो मालाबा बिदि जाहोनो हाया बेखायनो जों लुबैदों थाबैनो बड'लेण्ड इउनिभारसिटिनि जि VC प्रफेसार लाइस्टान लाडुसिं बेखौ बिनिफ्राय बोखारनांगौ आरो बेयाव जोंनो लकेल जोंनि खोथाखौ बुजिनाय जा जोंनि लकेल इन्टारेस्टनि सासे मानसिखौ जोङो बेयाव थाबैनो VC थिसननांगौ जों लुबैयो